इसोर गैया बेयाव अनलायनाय गैया जेराव ख्रिस्ट'आनो गैया बे न'खराव बेंलायनाय गैया बेनिखायनो नोङो इसोरनि जोबनो गैयै आग्लाय बिग्लाय ख्रिस्ट'नि बोरखौ मोननो लुबैदोंब्ला बिसोर गावजों गाव मिथिनो गोरों जानायजों गावजों गाव फोरोंलाय बेंलाय गामियाव मन्दलियाव माबा मोनसे गावजों गाव दुखु मोनलायनाय गिर्जा हाबाय मानिबा थाखा फैसानि थाखाय सोरबा हिनजावनि हौवानि केसनि थाखाय बायदिसिना जाथायफोरखौ लानानै गामियाव मन्दिराव फारिसाव बायदिसिना हेंथाफोर दङब्ला नोङो मिथिबायब्ला जिसुखौ इसोर होननानै नोङो जिसुनि सोमोन्दै अननायखौ मिथिबायब्ला नोंनि रोंनायखौ लानानै बै बिदाखौ फंबायखौ नोङो फोरोंदो बै बिमाखौ फोरोंनांजायदो जानो हागौ बिमा फिसाफोरखौ दुखु मोनलायदों आयै आं नोंखौ दुखु होदोंमोन आफा आं नोंखौ दुखु होदोंमोन सा आं नोंखौ नायदोंमोन नों इसोरनि फिसाखौ इसोरनि फिसा जाबायब्ला ख्रिस्ट'नि फिसा जाबायब्ला नोंनि इसोरनि जिउआ नोंनाव आग्लाय बिग्लाय दंब्ला नोंनि फिसाखौ दुखु मोनदोंब्ला थाब बेंलायनायाव लाबोदो नों ख्रिस्टान थाब्ला नोंनि मिथिनाय फोथायनाया देरलांदोंब्ला नोङो बे जुथुखौ निमाहा होदो दयायै इसोरनि नोंसोरनि गोसोफ्राव अननायजों जायनि अनलायनाय दं बाख्नायनायफोरखौ जिउनि रोजाबनाय फोरोंनायफोरखौ नोंसोर रोजाबदों सोरबा जुदि नोंसोरनि गेजेराव बेरेखा दङब्ला बे गावजों गाव रोजाबनायाव प्रभु बाहागो लानाय नङा जोंनि गेजेराव सोरबा गावजों गाव हेंथा दङब्ला माब्लाबा बिसोरो इसोरखौ खौसे बाख्नायनाय नङा मेथाइफोर खननायफ्राव रंजानाय खालामनायफ्राव माब्लाबाबो बियो जौ खौसे फैनाय नङा बेनिखायनो अनजागाफोर नोंसोरनि गोसोफ्राव मेथाइफोर बाख्नायनायफोर जिउनि रोजाबनायफोरखौ बिसोर